नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिग्रोबाय आंनि बे सोरां लामा इउटिउब चेनेलजों नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ टपिक लाना फैबाय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरो मिथिना लादो आरो नोंथांमोना माबोरै दङ आरो माबोरै हाल साला आरो आंबो दा बर्थमान न'आवनो थागासिनो आरो आंबो दा मोजाङैनो दं आरो नोंथांमोनाबो मोजाङै दं जानांगौ। दा आं बेखौनो मोनसे भिडिअ लाना फैदों जे बे लकडाउननि समस्यायाव मा प्रब्लेम मा जाहोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं दा गिबियाव बेखौनो बुंनो सानदों जोंनि आसामाव दा सोलिबाय थानाय माखासे दा प्रब्लेम दा जाखिनि सोरबाफोर फासिना थानाय सोरबा जेनेबा सानना ला एग्जाम्पल सोरबा गुवाहाटीनिफ्राय सोरबा लखिमपुराव फासिना थानाय बा सोरबाफोर न'आव थांनो गोनां सोरबा गुवाहाटीयावनो फासिना थानानै दङबा सोरबा जोंनि क'क्राझारनि मानसि सोरबा गुवाहाटीयाव फासिना थानाय बा सोरबा तेजपुरनिनो सोरबा जिखुनु हादरनि सोरबा फासिना थानाय बिसोर बिथांमोननि थाखाय मोनसे रेहाय होदों न'आव फैनो थाखाय बा न'आव थाफैनो थाखाय एबा नोंथांनि फासिनायनिफ्राय नोंथाङा रैखा मोननो थाखाय बेखौनो आं बुंनो सानदों। सानथाम रेहाय होदों जायफ्रा फासिना थादों बेखौ न'सिमहालागै हान्थिनो थाखाय। आं बेखौनो बुंनो सानबाय सानथामनि रेहाया 25 एप्रिलनिफ्राय 26, 27सिम आसामाव लकडाउनखौ लानानैसो आरोना माने लकडाउनखौ बोख्लायनाय जायाखै माने लकडाउनखौ लानानै फासिना थानाय सुबुंफोरखौ सानथाम रेहाय होदों। सोर होनदोंब्ला हेमन्त बिश्व शर्माया बुंदों आरो 3 मेयाव बन्द खालामफिनगोन होननानैबो खिन्थाफिनदों। माने गेरेन्थि गैया 3 मेसिमावहाय दा बन्द होदों दा उनाव बे 3 मेनिफ्राय आरो दा लकडाउनखौ बारायफिनबावगोन ना खुलिगोन दा बेखौ जों बुंनो हाया। उनाव मिथिबा नोंथांमोननो आङो नटिस मोनबा नोंथांमोननो मिथिहोगोन। आरो बेयाव बुंबावदों जे न'आव थाग्राफोरनि थाखाय नङा दै न'निफ्राय सोरबाफोर उल्था माने खामानिफ्राव थांनो बा जिखुनु बेरायहैनो थाखाय नङा जायफ्रा फासिनानै थादों न'आव फैनो गोनां बिथांमोनखौसो बुंदों। आरो न'निफ्राय बाहेरायाव थांनानै खामानि मावहैगोन जेनेबा न'निफ्राय सोरबा गुवाहाटीयाव थांनो बेफोरखौ बुङाखै। जायफोर फासिनानै थानाय जोंनि आसामाव माने न'आव फैनो थाखाय बेखौ रेहाय होनाय जादों। दा आसामावल' बुंदों खिन्थु आं आसामनिखौल' दा आं बुंगासिनो नोंथांमोना एसे बुजिबानो जाबाय। जायफ्रा आसामनि बाहेरायाव दं नोंथांमोननि सायाव आं बुंनाय जायाखै। दा बे आउटसाइडआव दा फ्रि होगोन ना होआ आं बेखौ बुंनो हाया। जेब्ला नटिस मोनगोन नोंथांमोनसिम बे भिडिअखौ लाना फैगोन ना। माखासे दंबायो 1 नम्बरावनो सासे मानसिया नोंथांमोना नायलांबाय था 46 बैसोनि लकडाउननि समाव सासे बोराय मानसिया 2800 एबा 2800 किल'मिटार थाबायनानै फैदों। सानना नाय मामुलि एसेबां किल'मिटार थाबायनाया। नोंथांमोना दा बेखौ मिथिहोनोसो मानि थाखाय आं बेखौ नोंथांमोननो मिथिहोदोंब्ला नोंथांमोना बेबायदि गोरोन्थि मालाबा मावनाङा। मानो होनबा नोंथाङानो खस्थ' मोनो नोंथाङानो दुखु मोनगोन। बेनिखायनो आं दा बेखौ नोंथांमोननो मिथिहोनाय जादों। बे जोंनि आसामनिनो मानसि 27 मार्चनिफ्रायनो बे बोराय मानसिया 2800 किल'मिटार थाबायनानै फैयो आरो आसामसिम 25 दिन एबा सान लादों होननानै मिथिहोयो। आसरित सानना नायदो नोंथांमोन। बे आरो जि बोरायनि मुङा जादों सागन गगৈ। बिनि आखायाव बेसेबां फैसा दं होनदोंमोन 4000 फैसा दं होनदोंमोन। होमबाबो बोराया मोजाङैनो न' मोनफैबाय। खिन्थु आं बेखौनो नोंथांमोननो खिन्थायो नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाङा। नोंथांमोना जेब्ला लकडाउना बायगोन अब्ला नोंथांमोना फैबानो जाबाय। आरो बेबायदि फैनाया गोरलै बाथ्रा नङा। नोंथांमोना नायलांबाय था। आरो 2 नम्बरा गोदान बे कर'नानि सोमोन्दैनो शिलंआव सानै टेस्ट खालामब्ला एक्टिभेट मोनो होननानै मोनो। माने सानै आइजो टेस्ट खालामनायाव माने एक्टिभेट मोनदों होननानै बुंदों। आरो लोगोसे 80 टेस्ट खालामदोंबो होननानै मिथिहोदों आरोना। आरो बिनिफ्राय 3 नम्बराव जोंनि आसामाव 15 मेयाव स्कुल खुलिनो हागौ बायदि फोरमान होदों। स्कुल खुलिनाय जाबा गरम बन्द गैया होननानै मिथिहोयो। बेजों लोगोसे COVID-19 बेरामा गोमालाङाबा आरोबाव स्कुला बन्द थाफिनगोन।
नोंथांमोना खोनाबाय जानांगौ माने जुदि कर'नानि प्रब्लेमा जुदि जोबनानै थाङोब्ला बा आरो बेमारा गोमालाङोबा बा बे कर'नाया गोमालाङोबा बिनि खारनाव जुदि लकडाउनखौ खुलिनाय जायोब्ला मा होनदों 15 मेनिफ्राय स्कुलखौ खुलिनाय जागोन होनदों आरो गासिबो जोंनि आसामनि स्कुलखौ खुलिनाय जागोन होनना बुंदों खिन्थु बेयाव आरो जुदि बे बेमारा जुदि आरो जोबनायाव गैया आरो बिदिनो साफा सानै जुदि पजिटिभ मोनोब्ला होमबा लकडाउनखौ खेवनाय नङा एबा खुला खालामनाय नङा हय आरो बारायनोबो हागौ हय आरो स्कुलाबो द्रप थाफिननो हागौ बेखौ फरायसाफोरनि थाखाय मोनसे मिथिहोदों फरायसाफ्रा बे बाथ्राखौ गोसोआव लाबानो जाबाय आं नंगौखौसो बुंदों आं मालाबा नंखायखौ लाना फैया जिखौ आं नटिस मोनदों बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थायो आरो बिनिफ्राय 4 नाम्बाराव होनदों पेट्रल आरो डिजेला दिनैखौ लानानै बा दिनैनिफ्राय लानानै माने 5 रां बारायदों होननानै मिथिहोयो माने बारायगासिनो माने बारायदों होननानै मिथिहोदों आरोना आं दा बेखौनो बुङो जायफ्रा आंनि भिडिअ सोरबाफोर गोदान हाबसनफैदोंब्ला आं नोंथांमोननो बेखौनो बुङो जुदि नोंथांमोना आंखौ सापर्ट होयोब्ला नोंथांमोना लाइकजों लोगोसे साबस्क्राइबखौ खालामना होबानो जाबाय आरो अल बेल आइकनखौ दाबायनानै ला आंनि लोगो आपल'ड खालामनाय भिडिअखौ नोंथांमोना लोगो मोननो हानाय बायदि आरो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बाय बाय